मानसिया अर खामबाय एबसुनि मिथिङाव मानसिया अर खामबाय हनै हेलो स्नापर गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आं बैसोनो मोजां दङ दा आङो मोनसे गोनांथार भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय सनाफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनैथ' एबसुनि रिलिज जादोंमोन ना सनाफोर नोंथांमोनाथ' बयबो बांसिनानो मिथिखागौ जागोन दा बे एबसुनि रिलियावनो जोंनि क'क्राझारनि एबसु रिलियाव माने हायार सेकेन्डारि फिल्डआव एसे प्रग्राम लादोंमोन नालाय बिसोरो बे जायगायावनो सासे मानसि अर खामजादों जाहैदों माने गावनो सावनानै लादों होननानै खोनादों दा मोरै बेफोरबायदि जाखो बेखौ इसेबां मानि मोनथिनाय जायाखै दा आङो एसे निउसफोराव नुनो मोन्दों आरो माने बियो जोंनिथिंजायनो हरै सेरफांगुरि खालायगावनि होननाय खोनादों मानसिखौ ओमफ्राय एसे मानसिया बेमारिजोंनो गफबनानै दंखायोमोन जाहैदों दा बोरै बेयावसो फैनानै बेबायदि जाफैगो बेखौसो मिथिनो मोनासै आरोखि दा बुंनाय बायदियावथ' गावसिनि आनसलिक इउनिटनि मानसिफ्राबो बेखौ लानानै फैयाखै जाहैदों गाव हारसिंसो फैदोंमोन नामा दा बोरै बेयावसो फैलायलायनानै बेबायदि जाखो दा बेखौ बारा मिथिजोबा आरोखि आंबो दा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै एसे नायलांबानो जाबाय मानसिया अर खामबाय एबसुनि मिथिङाव मानसिया अर खामबाय हनै मा जानानै अर खामखो बियो सेस दैबो गैला सेस बुखाल गैयि मानो बिदि बानांगौ बिहा आबसुनिसो जायो मानसिखौ फिदिंनांगौसोमोनहाय नुबायना सनाफोर भिडिअआ माने बांद्राय क्लियार नङा आरोखि बे जाय मानसिया बेखौ फेसबुकाव हगारदों बेबो माने अभार ब्रिज गोजौनिफ्रायसो खेबहरनाय बायदि मोन्दों आरो आङो माने खाथिनिफ्राय खेबनाय जायाखै दा एबसुफोरा बे रिलिखौ मानो खालामदों होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा बिथांमोननि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लाबानो जाबाय आङो भिडिअखौ शेयार खालामनानै सनाफोर दिनैनि बे आन्दलना सोरनिबा हेंथा सोरनिबा सरकारनि हेंथा सोरनिबा दोलोनि हेंथा सोरनिबा हारिनि हेंथा लानाय बे आन्दलन नङा खालिबोल' बियो जोंनि गोरोबथायाव थानाय आद्रा थानाय दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननाय बियो मोनसे सोमावसारनायनि हाबाफारि मानगोनां नोंथांमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जालांनाय जेनाखि बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानिनो माखासे दफाफोर जे दफाफोरा दिनै मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो फिन भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो गोसोखांफिनना होनायनि जेनाखि मोनसे सोमावसारनायनि जेनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों बे हाबाफारिखौ गुबुन जिल्लायाव लानाय बायदि दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे काजलगावआव दिनै बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो बेखौ फोरमायनो लुबैदों जे भारत सरकार आसाम सरकार लोगोसे सोमावसारारि आफादफोर जेरै एबसु एनडिएफबि मोनब्रै गट आरो इउबिपिअ भारत सरकार आरो आसाम सरकारा बे माने आफादफोरजों जेनाखि मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जेनाखि गोजोन गोरोबथा जोंनि गेजेराव जादोंमोन जे गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ भारत सरकार आसाम सरकारा मावफुंनो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन नाथाय मावफुंनो थाखाय खोथा होदोंमोनब्लाबो बे बोसोर बाखिनियाव माखासे दफाफोरखौ बिथांमोना नंगौ मावफुंनानै होबाय नाथाय माखासे मेजर दफाफोर बै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै आद्रा जानानै थानायखौ जोङो नुदों जे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो थांनाय समाव सावरायनायनि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे खालामबोनाय जाबाय मालाबा जोङो प्रेस मिडियानि गेजेरजों भारत सरकारखौ जोङो सोमावसारनायनि खोथाखौबो जोङो बुंबोबाय थानाय जादोंमोन आरो मालाबा सावरायनायनि गेजेरजोंबो जोङो फोरमायदोंमोन आरो हम सेक्रेटारि मानगोनां बिथांनोबो फेस टु फेस थांनाय जोबथा जेनाखि जोंनि सावरायनाय बेवहायबो गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय जुदि मावफुंथाराब्ला आर्टिकेल आरो बे आर्टिकेलनि गेजेरजों काउन्सिलफोराव मोनसे डाइरेक्ट फान्डिं फैनायनि बाथ्रा आरो टाउन कमिटि आरो लोगोसे माने भिसिडिसि बेखौ आयेनारि मर्यादा होनायनि बाथ्रा आरो काउन्सिलफोराव डाइरेक्ट फान्डिं हरनायनि बाथ्रा बेफोरखौ खालामनायनि बेबस्था खालामनांगौमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मोनसे आयेनारि मर्यादा होनायनि बाथ्रा बेखौ खालामनांगौमोन आरो जेनाखि समस्तिखौ दिनै 60टा खालामनाय गासै एरियाफोरखौ गामिखौ दाजाबजोबनानै बेखौ खालामनायनि बाथ्रा दङमोन बे दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ खालामनो होननानै दिनै खालामफुङाखै बेनि थाखायनो जोङो दिनै भारत सरकारखौ जोङो खावलायदों जे 125 जेनाखि आमेन्डमेन्ट बेखौ बे विन्टार सेसन पार्लामेन्ट सेसनाव जेन लाबोयो आरो लाबोनायनि गेजेरजों बेखौ मावफुङो आरो बेनि थाखायनो भारत सरकारखौ नारसिननो आसाम सरकारखौ नारसिननो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो नैथियाव कार्बि आंलंनि बर'फोर बा डिमा हासावनि बर'फोर बिथांमोननो हाजोआरि एसटि होनायनि जे बेबस्था दफा दङमोन बेखौ बिथांमोना दाबो होफुङाखै बेखौ जोङो मोनफुंनो जोङो लुबैदों बेखौ भारत सरकारा गोरोबथायाव थानाय कमिटमेन्ट बायदि बिथांमोना मावफुंनांगौ आरो एफआरए थानाय बायदि जेनाखि जोंनि हा पट्टा मोनजोबनायनि खामानि आसाम सरकार बिथांमोना मावनांगौ
आरो दिनैनि काउन्सिल सरकार बिथांमोनाबो मावनांगौ थांनाय सरकारा बा आसाम सरकार थांनाय काउन्सिल सरकारा माखासे हाबाफारि होबाय बेनि थाखाय जोङो बिथांमोननो साबायखर बावदों आरो दिनैनि आसाम सरकारा दिनैनि काउन्सिल सरकार बिथांमोनखौबो आद्रा थाबावनाय जेनाखि एफआरएनि गेजेरजों हाबाफारि मोननांगौनि खामानि बेखौ जेन बिथांमोना मावो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांमोननि खाथियाव जोङो दाबि दैखांदों लोगोसे बर' कसारी वेलफेयार काउन्सिल बेखौ फुल प्लेसेड माने कसारी काउन्सिल खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारनियाव मोनसे गिदिरथार दायित्व दङमोन दिनै बिथांमोननि भिलेज नटिफिकेसन होनाय बे आद्रा जानानै दङ दासिमबो जोङो बुंबाय थादों जे गवालपारा आरो साउथ कामरुप जे ओनसोला राभा हासं ओनसोलाव दङ 312टा गामि बेखौ बर' कसारी वेलफेयार काउन्सिलाव नटिफाइड खालामनांगौ गामि हिसाबै लोगोसे गासै वाइट गामिफोरखौ लानानै मोनसे कन्स्टिट्युएन्सि बानायनाय कन्स्टिट्युएन्सि बानायखांनानै बेवहाय मोनसे इलेक्शन कन्डाक्ट खालामनाय फुल प्लेसेड मोनसे गभर्नमेन्ट लाबोनाय बे खामानिखौ आसाम सरकारा बे बोसोर बाखिनियाव दिनै मावगोन गाबोन मावगोन बिथांमोना मावाखै बेनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो नारसिननो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों लोगोसेयै जे जोंनि 6.3 दफानि गेजेरजों जेनाखि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय थांनाय समाव आसाम सरकार आरो थांनाय समनि जेनाखि काउन्सिल गभर्नमेन्टआ 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय नाथाय गोबां कलेज आरो गोबां स्कुल आद्रा थालांबावबाय जेखौ आसाम सरकारा मावनो थाखाय मोनसे कमिटिबो दादोंमोन जेखौ आसाम सरकारा मावफुंनो थाखाय बिटिसिनिफ्राय मोनसे रिपर्ट आरो बिटिसिनिफ्राय मोनसे डेटाबो माने अलरेडि माने साबमिट लाबायमोन जों साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद आरो जों माने जथेस्थ बेनि थाखाय जोङो मावफुंनो थाखाय जोङो कपारेट खालामदोंमोन नाथाय आसाम सरकारा मावफुङाखै बेनि थाखाय आद्रा थाबावनाय 6.3 नि जिखिनि खामानि मावनो गोनां बेखौ आसाम सरकार आरो काउन्सिल गभर्नमेन्टआ फैबाय थानाय समाव जेन मावफुङो बेखौ जोङो दाबि दैखांदों लोगोसे साफ्रोमबो एनडिपि बिथांमोना केसनिफ्राय उदां जानांगौ आरो जोबथेसालिनिफ्राय बिथांमोना उदां जानांगौ बे दाबिखौबो जोङो दिनै लाखिदों लोगोसे जेनाखि कालचारेल कमप्लेक्स बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दतमायाव गायसननायनि बाथ्रा जे माने अनुष्ठाननि गेजेरजों जोंनि राव थुनलाइ हारिमु जे माने बिभिन्न जायगायाव थाया माने आसाम बा आसामनि जायगायाव थानाय बर'फोर बा भारतनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि माने राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय प्रमोशननि थाखाय सेफगार्डनि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय जेनाखि मोनसे कालचारेल कमप्लेक्स लुफुंनानै होनायनि बाथ्रा दंमोन बेखौबो मावफुङाखै बिनि थाखायनो जोङो दिनै बेखौबो दाबि हिसाबै जोङो भारत सरकारनि खाथियाव जोङो नारसिनदों आरो बिटिआर गोरोबथायाव 1500 क्रर पेकेज हरनायनि गेजेरजों जोंनि एनआईटी गायसननाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसननाय बिभिन्न अनुष्ठान प्रतिष्ठान गायसननायनि थाखाय भारत सरकारा मावफुंनांगौनि खामानि दङमोन खोथा होनाय बायदि बिथांमोना मावफुङाखै बेनि थाखायनो जोङो भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांहरफिनदों लोगोसे जे जोंनि बर' इयुथ्सफोरखौ माने पारामिलिटारि डिफेन्स आर्मी आरो आसाम पुलिसाव जर'खायै बेवहाय रिक्रुटमेन्ट होनानै डिफेन्स पारामिलिटारि आसाम पुलिसाव सोसननायनि बेबस्था दङमोन बेखौ आसाम सरकार बा भारत सरकारखौ जोङो मावफुंनाय नुवाखै दा बेखायनो गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फिनै जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ गोसोखांफिननो होनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लाफुंनाय जादों बेखौ जोङो रोखा खालामनानै होदों दिनैनि बे आन्दलना सोरनिबा हेंथा सोरनिबा सरकारनि हेंथा सोरनिबा दोलोनि हेंथा सोरनिबा हारिनि हेंथा लानाय बियो आन्दलन नङा खालिबोल' बियो जोंनि गोरोबथायाव थानाय आद्रा थानाय दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननाय बियो मोनसे सोमावसारनायनि हाबाफारि मानगोनां नोंथांमोन गोजोन्थों बायना सोनाफोर भिडिअखौथ' बिथांमोनहा मा फोरमायलांखो नोंथांमोनहा बिथांमोननि खुगानिफ्रायनो खोनाखाबाय दा आंबो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सोनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय आरो जोंना गुसु जाहांलायबाय सनाफोर नै उल सोजोब नांलायबाय